गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ जिटिभिआव दासान्दि सोलिबाय थानाय डिआइडि लिटिल मास्टारनि थाखाय फिन फैगौ सुनिबार मोनानि 9 रिंगानिफ्राय समबार फुंनि 9 रिंगासिम टप 9नि नबजित नार्जारिनो फन होनाया जाफिनगोन। फन हरनो थाखाय थिखानाय जानबुं अनजिमा 9152915246 आव फन खालाम आरो G5 एपनि गेजेरजोंबो फन हरनो हायो। बारग' एमएलए माजेन्द्र नार्जारिनि रुंसारि सान फालिदों। गसाइगाव जिल्ला बिपिएफ हानजाया 28 नं गसाइगाव बियाबनि एमएलए रुंसारि माजेन्द्र नार्जारिनि रुंसारि सान फालिदों। मख'जाथावदि रुंसारि माजेन्द्र नार्जारिनि थैनाया 1 बोसोर जाबाय आरो बिथाङा कभिड-19 जिउसानि सन्देरनायाव लोमजानानै मैयानि सानाव रुंसारि जादोंमोन। बिथाङा गोलाव बोसोरनिफ्रायनो बिपिएफ हानजानि सासे गोख्रों दैदेनगिरिमोन आरो बिथाङा 28 नं गसाइगाव बियाबनिफ्राय खेबब्रै एमएलए जादोंमोन। कुसुगाव पाब्लिक गोजौ फरायसालियावबो गुण'त्सव खुंफुंदों। बे गुण'त्सवनि समावनो कुसुगाव पाब्लिक गोजौ फरायसालियाव एमएलए रबिराम नार्जारिया दावबायहैदों। फरायसालियाव दावबायहैनानै फरायसालिखौ नायगिदिंनायजों लोगोसे फरायसाफोरनि दिथागिरिफोरजों गुवारै सावरायलायदों। लोगोसे फरायसाफोरजों सानजौफुनि जाग्रा आदारबो जाफानायखौ नुनो मोननाय जादों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। धेकियाजुलियाव पुलिसा बोखांनो हायो गोबां बिबांनि गान्जा। धेकियाजुलिनि पाब्लिक बास स्टेशननिफ्राय 10 केजि गान्जा बोखांनायजों लोगोसे सुरेन्द्र बर' मुंनि सासे गान्जा लाबोग्राखौ खानो हायो पुलिसा। बोखांनो हानाय गान्जानि बेसेना बाजाराव 50,000निबो बांसिन जागोन होनना मिथियो पुलिसा। बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिनि बेरफ्रोसार बिबुंथि। बिथाङा बुंदों बै समाव बिपिएफआ बिथांखौ 100 कौटि रां जासिनायावनो गाव लायाखै होनना। लोगोसे बिथाङा बुंबावदों इउपिपिएलनि सासेबो सोद्रोमाफोरखौ हाग्रामा महिलारिया बायनो हाया होनना। रनजित बसुमतारि बिथाङा हाग्रामा महिलारिया गावजों गाव थै बोहैहोनायनि अनगायै जेबो खामानि मावनो हायाखै होनना बिथाङा गोख्रोङै अजद होदों। सा जनजातिफोरनि थाखाय मोजां खौरां। आसाम सरकारा साहा बागानाव थानाय साहा जनजातिफोरनि जौगानाय आरो दावगानायखौ लानानै खामानि मावदों। गुबुन गुबुन जिल्लानि गुबुन गुबुन साहा बागानफोराव गोग्गो सोलोंथाइ होनो थाखाय मडेल स्कुल गायसनदों। मैया उदालगुरि जिल्लानि पानेरि साहा बागान आरो फुथियासं साहा बागानाव गंफा-गंफायै लुफुंजानाय मडेल हाई स्कुलखौ बेखेवनानै होयो आसामनि दानाय लुनाय शिल्पनि मन्थ्रि उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा। दानिया फैदो जोबथा खौराङाव। जोबोद गोजोनथाव खौरां। फालांगियाव जाफुंसार जानो हादों सासे बर' फिसाया। चिरां जिल्लानि भारतपुरनि सिमना ओनसोलाव थानाय सान्तिपुर हाथाइनि सासे जाफुंसार गलादार। गय दखाननिफ्राय जागायनानै आथिखालाव 3 थाला बिल्डिंनि बिगोमा जाबाय टेकेन नार्जारिया। मख'नो गोनांदि टेकेन नार्जारिया थांनाय 2000 मायथाइनिफ्रायनो फालांगि मावबोदों। आथिखालाव बिथाङा जाफुंसार फालांगिरि जाना बर' हारिनि थुलुंगा जानो हादों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय।